Lihat Cut Lihat भिडिअखौ जागायनायनि सिगां गिबियावनो बयनिसिमबो चेनेलाव फिन खेब बरायग्रोबाय। नैयाव गोबां बाथ्रा दङ, माने भिडिअनि नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय। बेयाव गोबां बिमा बिफानिबो रं दङ आरो गावनि लाइमोनफोरनिबो रं दङ। बेबायदिनो आं भिडिअ मोनसे आपडेट्स लानानै फैलायबाय। नोंथांमोनखौ भिडिअखौ इन्टारेस्टेड दंबा जोबजासिम नायलांगोन होननानै नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय। स्टुडिअ अब्ला जों स्टार्ट खालामनोसै। नैबे भिडिअआव आङो मोननैसो फेमिलिनिबो रं मोनदो। दा माबायदि रं नोंथांमोना खोनासं। भिडिअ ओरैबायदि लोगोफोर, गावनि लाइमोन, गावनि गथ' गथाय सोरबा माबा मोनसे जायोबा, भाइराल जायोबा फेमिलिया एसे मेगन गेवनांगो। माने जेबो मेगन गेवाबा गथ'फोरा बोरैबा जालाङो आरोना। दा ओरैबायदि जादों, जों नुबोगासिनो दङ सिगांनिफ्राय। गथ'फोरा माबा मोनसे भाइराल जादों, बेखौ मेगन गेवाखै। जेब्ला गथ' गथाया माबा मोनसे थैनानै थांगोन एबा सोरनिबा आखायाव मुंख्लं जानो गोनां जायो, बेयाव गावनि बिमा बिफाया मेगन गेवो, आंनि गथ'फोरा बेबायदि बोरै जानो मोनखो होननानै। दा बिनि सिगांनो फेमिलिया, आंनि बायदिबा बिनि सिगाङावनो फेमिलिया माने गथ'फोरा भाइराल जायैनि सिगाङावनो माने सेफ थानो रोंनांगोन जे गथ'आ मुथि थांदो, मुथि जादो, सोरनि आखायाव बोरलि जादो। जोङो गोबां नुबोगासिनो सिगांनिफ्रायनो, सोरबा गावनि लोगोआनो एबा कम्पानिफोराव लांनानै माने ओरैबायदि गोसो थोफ्लानानै, नोङो ओरैबायदि आंनो सेहेरा देखायनांगोन, नङाबा आं नोंखौ ब्रेकआप खालामगोन, उमुक थुमुकखौ फन खालामनो जानाय नङा होननानै गोबाङा थगायनानै बेबायदि बुथारनाय नुनो मोनदों आरोना। दा बिमा बिफाया बेखौनो सेफ खालामनांगोन जे भाइराल जायैनि सिगाङाव नोंथांमोना जेबो सिरि सिरि थायो। माने भाइराल जाबाथ' सिरि सिरि थाखाबाय, माबा मोनसे मुंख्लं सुंख्लं जायोबासो मेगन गेवो होननाया बेनो। दा नोंथांमोना बुजिनांगोन जे भाइराल जायैनि सिगाङावनो बिमा बिफाया मेगनखौ बेखेवनो रोंनांगोन। बेयाव गोबां बाथ्रा दङ, नैबे भिडिअखौ नायग्रोना लानि, उनाव आं मोननैसो सावरायगोन। नांगौबा नोंथांमोना भिडिअखौ नायलां, भइसखौ होनाय जानाय नङा, जास्ट मिउजिक बेकग्राउन्ड होनाय जागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रो। जीवावदी
भिडिअनि गेजेराव बेनोसै लोगोफोर जेबो फोरमायथ'ला नै भिडिअनि बागै ए टु जेड बुंथ'लायला मानोना गोबां माबा जायो आरोना गामि सामि ए टु जेड नाम साम बुंथ'लायला दा बेनोसै आंनिबा माने हरफोराव बेरायनाया जोबोद गिनो लागा बुंजायो मोजां मानसिखौ गाज्रि बुङो दा नोंनि सोरबा बेस्ट फ्रेन्ड एबा नोंनि एक्स गार्लफ्रेन्ड एक्स बयफ्रेन्ड नोङो लोगो हिसाबै हराव माबा मोनसे रायलायनानै जुदि गाहाम गाज्रि खबर लादो अब्लाबो नोंखौ भाइराल बुंगोन मानोना हरनि सिखावखौ माने सानाव नुवा साननि सिखावखौ हराव नुवा थिग बेबायदि जायो गोबां मानसिया माने मोजांबाबो गाज्रि बुङो गाज्रिखौ मोजां बुंगोन नोङो हराव सोरनिबा न'आव खबर लानो थांदो रावबो गैयै न'आव बेखौ नोंखौ रावबो मोजां बुङा नोंखौ सिखाव बुंगोन एबा नोंखौ माबा मोनसे गाज्रि बुंगोन बेनिखायनो हराव माबा मोनसे खावनाय माबानाय बिराद इम्पर्टेन्ट खोथा थायो हराव बेरायनायाबो बिराद इम्पर्टेन्ट खोथा थायो गोबाङा बुजिया देलाय नों दा सिखाव नङा नों मोजां मानसि नों जेबो भाइराल खालामनो थाखाय थाङाखै खबर लानो थाखाय थांदो नाथाय नोंखौ सोरबा सिखाव बुंगोन आरोना हराव बेरायनायखौबो बेनिखायनो गोबां साननो गोनां बाथ्रा जायो दा नोंसोरनि साननायाव मा आंनि साननायाव बेबायदि आरोना दा गोबां मानसिफोरा माने बुजिया बेफोरबायदि मानो खालामदो बेफोरबायदि मानो हेंगारदो बुङो दा भिडिअनि गेजेराव बिसो रावबो गाज्रि मोननाङा बेनोसै आरोना आपडेटआ ए टु जेड बुंनाय जायासै भिडिअखौ माने आङो बुंजोबथारासै खोन्थायासै बुंजोबथारनो जेबो गोरोन्थि जेबो दरकार गैया मानोना नोंथांमोना नुखाबाय भिडिअनि गेजेराव दा बेनोसै आरोना हरनिखौ रावबो मोजां बुङा नोङो मानसिया मोजांबाबो सोरनिबा न'खराव थांदोंबाबो बेखौ सिखाव बुंगोन नों भाइराल खालामनो थाङाखैबाबो दा एक्स गार्लफ्रेन्ड एक्स बयफ्रेन्डफोरजों नोङो गाहाम गाज्रि खबर लानो थांदो दा बेखौनो नोंखौ भाइराल बुंगोन बेनिखायनो हराव बेरायनाय माबानाय जोबोद साननो गोनां जायो बेनोसै आरोना लोगोफोर गाज्रि मोननांला दिनैनि आपडेटआ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ सो माच